अनाय 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेटखौ एप्लाइ बानायनानै रांखौ नेबाय दं, राङा मानो दाबो हाबाखै बेफोरबायदि गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों। राङा दासिमबो मानो हाबाखै, नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोनला आरो रांखौ मोननो नोंथाङा मा खामानि मावनानै लानांगोन, लोगोसे नोंथांनि टयलेट बानायनायनि स्टेटासा बेसेबां लेभेलसिम मोनहैखो, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो, जोङो बेफोरनि ए टु जेड आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथांनो बेयाव टयलेट बानायनो थाखाय गभर्नमेन्टआ फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 9,000 रांखौ सोयोमोन। दा नाथाय गोबां सम जालांबाय, रांखौ दासिमबो सोआखै। रां सोयैनि कारना मा, जोङो बेफोरनि आपडेटखौबो भिडिअनि जोबनायथिं नायगोन। दानिया जोङो नायग्रोगोन, नोंथाङा जुदि स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव नैबे टयलेटखौ एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ चेक खालामनानै नायग्रोनांगोन। नोंथांनि स्टेटासा बेसेबां लेभेलसिम मोनहैखो, नोंथाङा बेयाव नायनानैनो बुजिनानै लानो हागोन नोंथांनि बे स्टेटासा बेसेबां लेभेलसिम मोनहैखो, नोंथांनि बे प्रसेसा मा लेभेल बारलांखो आरो माबायदि स्टेपखौ नोंथांमोना बारलांबावनांगोन। नोंथाङा ए टु जेड नैबे पर्टेलाव फैनानै इजियावनो नायग्रोना लानो हागोन आरो नोंथाङा ए टु जेड बुजिनानै लानो हागोन नोंथाङा स्वच्छ भारत मिशन आन्डारनि टयलेटनि रांखौ मोनगोन ना मोना। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नैबे पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। नोंथाङा लिंकआव थांनानै डाइरेक्ट पेजाव नैबे लिंकआव क्लिक खालामनानै नैबे पेजाव फैनो हागोन, बा नोंथाङा नैबे गुगोल सार्च ब्राउजाराव स्वच्छ भारत मिशन बेखौ सार्च खालामबाबो इजियावनो नायफैनो हागोन। दानिया लिंकआव क्लिक खालामबा नोंथाङा नैबेबायदि पेजाव फैगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, एप्लिकेसन फर्म फर IHSL डेशबर्ड। बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन, इम्पर्टेन्ट लिंक होननानै दोनदों बेयाव। दानिया बेयाव क्लिक खालामनाय लोगोनो नोंथाङा नैबेयाव मोननै अपसन नुनो मोनदों। नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार, टयलेट बानायनाय समाव जि मबाइल नाम्बार होदोंमोन नैबेयाव बहायनांगोन। नोंथाङा बेलेग मबाइल नाम्बार होबाथाय OTP-आ फैनाय नङा। नैबेयाव नोंथाङा टयलेट बानायनाय समाव जि मबाइल नाम्बारखौ होदों नैबे बक्सआव नोंथाङा इन्टार खालामनानै होबानो जाबाय। दानिया नैबेयाव मोनसे नोंथांनि मेसेज बक्सआव मोनसे OTP फैगोन, बे मेसेजखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव इन्टार खालामनांगोन। नैबे केपसा नुनो मोनदों, बे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव इन्टार खालामनानै नैबेयाव साइन इनआव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया आङो बे प्रसेसखौ बानायनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायहरनि। दानिया नोंथाङा लगइन जानाय लोगोनो नैबे मोनसे पेजाव फैगोन। दानिया नोंथाङा नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनांगोन। आङो दानिया बे थ्रि डटआव क्लिक खालामनि। थ्रि डटआव क्लिक खालामनाय लोगोनो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, भिउ एप्लिकेसन। नैबे भिउ एप्लिकेसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। आङो बे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनोसै। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टयलेट एप्लिकेसन नं, टयलेट बानायनायफोरनि बे एप्लिकेसन नं आरो नैबेयो रिसिप्ट, नैबेयाव बेसेबां तारिखआव नोंथाङा बानायदोंमोन बेयाव डेटबो दं, टाइमबो दं आरो एप्लिकेसन स्टेटास नैबेयाव एप्लिकेसना रिसिप्ट जानानै दं। आरो नोंथाङा नैबे गावबागावनि नोंथांनि एप्लिकेसनखौ नायनानै नोंथाङा नैबे ट्रेक स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। आङो बेयाव गोबां मानसिफोरनिखौ एप्लाइ बानायनानै दोनदों। दानिया जोङो नैबे ट्रेक स्टेटासाव जोङो थुनानै नायदिनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नायनानै बुजिनो हागोन स्टेटासखौ, जोंनियाव राङा दासिमबो मानो हाबाखै। मानो होनोब्ला जोंनि नैबे टयलेट बानायनायनि एप्लिकेसना अनलि रिसिप्टल' जादों। बेयाव नैबे गोजा सिना नैबे खारलांबाय थागोन। नैबेयाव सेकेन्डआव दङ एप्लिकेसन सिकिउरिटि डन जानांगोन आरो नैबे गोजाया खारबावनानै नैबे लकेसन फर जिअ'टेकिं जाबाथाय नैबे गोजाया खारगोन। दासिमबो जोंनि नैबे स्टेटासा जेबोआनो जायाखै, अनलि बेयाव एप्लिकेसना रिसिप्टल' जानानै दं बेबायदि खिथिदों। आरो नैबे लकेसन जिअ'टेकिंआ जाखांनानैबाबो नैबे IHSL जिअ'टेकिं खेबसे जाबावगोन। बेनि उनावसो जोङो नैबे गासैबो डाटाया क्लियार जाखांनायनि उनावसो जोङो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों इनसेन्टिभखौ जोङो मोननो हागोन। बेयाव गिफ्ट
एप्लिकेन्टआ इनसेन्टिभखौ मोननो हागोन। नाथाय जोंनिया दासिमबो नैबेयाव मात्र एप्लिकेसना रिसिभ जाना दं। नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ नायबानो जाबाय नैबे गोजासिना बबेसिम मोनहैखो। दानिया नोंथाङा नैबे रांखौ मोनैनि जाहोना बेनो, मानो होनोब्ला गोबां लाख लाख मानसिया एप्लाइ खालामनानै दोनदों बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेटखौ। बेनि थाखायनो जानो हागौ जोंनिया बेफोरबायदि थालांदों। जुदि नोंथाङा बेफोरबायदि स्टेटासा खोथैदों अब्ला नोंथाङा बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै नोंथाङा ब्लक बा नोंथांनि PCDC बा नोंथांनि चेयारमेन मेम्बार बिथांमोननो नोंथाङा गथायहैबानो जाबाय, खोथाहैबानो जाबाय आङो टयलेटखौ एप्लाइ बानायदों नाथाय आंनिया दासिमबो बेफोरबायदि स्टेटासा खोथैदों। नोंथांमोना बे प्रसेसखौ बानायबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना रां मोननायनि चान्सआव थागोन। नैफोरबायदि नैबे एप्लिकेसन सिकिउरिटि डान आरो लकेसन जिअ'टेकिं, नैबे IHSL जिअ'टेकिं डान, बेफोरबायदि नोंथांनि स्टेटासा कमप्लिट खोथैनो नांगोन। अब्लासो नोंथांमोना नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि 9,000 रांखौ फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै मोननो हागोन। जुदि नोंथांनि स्टेटासाबो बेफोरबायदि खोथैदों अब्ला नोंथांमोना गावबा गावनि ब्लक बा PCDC अफिसाव बा चेयारमेन बा नोंथांनि मेम्बार बिथांमोननो नोंथाङा बे स्लिपखौ नोंथांमोना खोथैहैबानो जाबाय नोंथाङा टयलेट एप्लाइ खालामनायनि। अब्लासो नोंथांमोना बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि टयलेटनि रांखौ मोननायनि चान्सआव थागोन। नङाब्ला नोंथांनि बे लिस्टआ ओरैनो थालांगोन, गोबां मानसिया एप्लाइ खालामनानै दोनदों। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोननो आं मोनसे फिसा आपडेट लानानै फैदों जाहाथे नैबे टयलेटनि रांखौ गासैबो मोननो हायो रां सोबाथाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।